हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोना गोबां जोंनि गासै बर' सुबुङानो फेसबुक नायो नाथाय नोंथांमोना मोनथिया जे फेसबुकजों फैसा खामायनो हायो होननानै आं बेनि बागै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों फेसबुकजों बोरै फैसा खामायनो हायो नोंथांमोना फेसबुक नायथावथाव नोंथांमोना भिडिअ बानायनानै जेरै इउट्युबाव गोबां इउट्युबारफोरानो फैसा खामायो थिग बिदिनो फेसबुकावबो नोंथांमोना फैसा खामायनो हागोन बेनि आं नोंथांमोननो थिउरि हिसाबै आं खोन्थागोन इयुनाव लासै लासै बोरै खालामनांगौ बोरै मा खालामनांगौ नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन फार्स्टआव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों दि फेसबुक खुलिबा नोंथांमोना फैसा खामायनो बिराद इजि जायो नोंथांमोना आर्निंस खालामनो हागोन फेसबुकनिफ्रायबो नोंथांमोना फेसबुकनिफ्राय फैसा खामायनो गोसोब्ला नोंथांमोना मोनसे फेसबुक पेज खुलिनांगोन फेसबुक पेज क्रिएट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एक्सट्रा पेज खुलिनांगौ आरो फेसबुक पेज बै फेसबुक मेन फेसबुकाव नोंथांमोना भिडिअ आगारोब्लाबो भिडिअ आपल'ड खालामोबाबो फट' आपल'ड खालामोबाबो नोंथांमोननियाव बै फेसबुकाव डाइरेक्टलि फैसा खामायनो हाया बेखायनो नोंथांमोना एक्सट्रायै मोनसे फेसबुक पेज खुलिनांगौ जायो बै फेसबुक पेज खुलियोब्ला नोंथांनि भिडिअआ एटलिस्ट बेसेबां जानांगोन 3 मिनिट्स जानांगोन माने 3 मिनिट्सनि नोंथाङा भिडिअ बानायथारनांगोन आरो नोंथांनि भिडिअआ ओरैबायदि जानांगोन नोंथाङा बानायथारनाय भिडिअ जानांगोन गुबुननि भिडिअखौ लानानै नोंथांनि फेसबुक पेजआव आपल'ड खालामोबा नोंथांनि फेसबुक पेजआ मनेटाइज जानाय नङा बा फैसा खामायनो हानाय जानाय नङा आरो स' बेखायनो नोंथाङा सिगाङावनो नोंथाङा फेसबुक पेज खुलिखांनायनि उनाव नोंथांनि फेसबुक पेजआव हाबनानै मोनसे भिडिअ आपल'ड खालामनांगोन बे भिडिअ आपल'ड खालामनाया 3 मिनिट्सनि भिडिअ जानांगोन बे भिडिअनि कन्टेन्टआ नोंथांनि आखाइजों बा नोंथांनि मबाइलजों खेबनाय बा बानायनाय जाथारनांगोन बेयो मोनसे खोथा गुबुननि भिडिअखौ नोंथाङा डाउनल'ड खालामनानै रि आपल'ड खालामफिनोब्ला नोंथाङा फेसबुक पेजआव फैसा खामायनो हानाय नङा इउट्युबावबो बेबायदिनो दा आं नोंथांनो बेखौ खोन्थाबाय आरो नोंथांनि भिडिअआ 3 मिनिट्स जाथारनांगोन फेसबुक पेजआव नोंथाङा फैसा खामायनो गोसोयोबा आरो बेजों लोगोसे नोंथांनाव माखासे मनेटाइज खालामनो थाखाय माखासे रुल्सफोर दङ बेनो जाहैबाय नोंथाङा 60 डेज माने 60 साननि गेजेराव नोंथाङा 30,000 बा 30,000 माने भिउस फैनाय जानांगोन आरो नोंथांनि 3 मिनिट्स भिडिअआव जेनेबा 1 मिनिट नोंथांनि भिडिअखौ नायोब्लासो बे काउन्ट जागोन आरो ना 1 भिउसआव गोलैगोन बिदिनो 30,000 भिउस नोंथाङा फैनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांनि भिडिअआ जेनेबा मनेटाइज जानायनि सिगां नोंथाङा 1,80,000 मिनिट्स नोंथांनि फेसबुक पेजनि भिडिअखौ नायनाय जानांगोन आरो आं बुंखाबाय नोंथांनि भिडिअआ नोंथाङानो बानायनाय जानांगोन आरो नोंथांनि भिडिअखौ नोंथांनि फेसबुकनि लोगोफ्रा बेसेबां नायनाय जानांगोन 1,80,000 मिनिट्स नोंथांनि भिडिअखौ नायनाय जानांगोन आरो नोंथांनि फलोवार्स नोंथांखौ मोजां मोनग्रा जाय लाइक खालामो जाय फल' खालामो नोंथांनि फेसबुक पेजखौ बियो 10,000 फलोवार्स थानांगोन नोंथाङा माने 10,000 नोंथांखौ फल' खालामनाय थानांगोन आरो 10,000 नोंथांनि फेसबुक पेजआव फलोवार्स थायोब्ला नोंथाङा इजियैनो मा खालामनो हागोन फेसबुक पेजखौ मनेटाइज खालामनो हागोन आरो नोंथाङा फैसा खामायनो हागोन दा बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ बोरै खालामनांगौ फेसबुक पेजआव क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा फेसबुक क्रिएटर स्टुडिअ दङ बेवहाय नायनानै नोंथाङा मोनसे बे फेसबुक क्रिएटर स्टुडिअ थांखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे माबा मोनगोन मनेटाइज मोनसे ओरै लेफ्ट साइडजों ओंखारगोन बे मनेटाइजआव थुनानै नायनांगोन थुनाय लोगो लोगो नोंथाङा मा ओंखारगोन मनेटाइज टुल्स ओंखारगोन मनेटाइजेसन टुल्स ओंखारगोन आरो बेवहाय नोंथांनि नांगौ बायदि खिनिया एलिजिबल जाबायब्ला नोंथाङा बेखौ मनेटाइज खालामनायनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला नोंथाङा एप्लाइ खालामखांनानै नोंथांनि फेसबुक पेजआ मनेटाइजेसन जाखांबाय अब्ला नोंथाङा आर्निंसखौ स्टार्ट खालामनो हागोन नोंथाङा बेखिनिखौनो बुजिना लाग्रो दे नोंथाङा आंनि भिडिअ लासै लासै मोनलांबाय थागोन गिबियावनो नोंथाङा 10,000 फलोवार्स मोननो थाखाय गोबां नोंथाङा मोजां भिडिअ लाबोनांगौ जायो बेखायनो नोंथाङा बेखिनिखौ नोंथाङा जुदि फेसबुक पेजआव बा फेसबुकाव फैसा खामायनो सानदोंबा बेखिनिखौ मावग्रो फेसबुक पेजखौ क्रिएट खालामखांनायनि उनाव नोंथाङा 10,000 फलोवार्सखौ नोंथाङा बुथुमना लाग्रो 10,000 फलोवार्स बुथुमखांनायनि उनाव नोंथांनि भिडिअफ्रा 1,80,000 मिनिट्स जाखांनायनि उनाव आरो 30,000 मिनिट्स जेनेबा नोंथांनि मोनसे भिडिअआ 60 डेजनि उनाव जाखांबायब्ला नोंथाङा आरामसे फैसा खामायनो हानाय जाहैगोन आरो बेनो नोंथांनि सिगाङाव आं बेखौनो बुंगोन नोंथाङा फेसबुक पेज खुलियोबा फेसबुक पेजआव माखासे बुस्थु होनाय दङ जाय भिडिअआ नोंथांनि थाखाय उन्दै गथ'फोरा जाहाथे नोंथांनि भिडिअखौ नायनानै गाज्रि जाया
बेबायदि भिडिअखौसो नोंथाङा आपल'ड खालामनो हागोन फेसबुक पेजाव। जेरै सेक्सुवेलि भिडिअफोर बेफोरबायदिखौ आपल'ड खालामनो हानाय नङा नोंथाङा। लोगोसे सोरखौबा बुनाय, जेनेबा थै ओंखारनाय मानाय भिडिअफोर, सोरबा बुलायनाय भिडिअफोर, बेफोरबायदि भिडिअखौ नोंथाङा डाइरेक्टलि आपल'ड खालामनो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला फेसबुक पेजाव बेफोरबायदि भिडिअखौ डाइरेक्टलि आपल'ड खालामनो थाखाय नोंथांनो पारमिसन होआखै। बेखायनो नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनोबा मोनसे वाइट गुफुर होयोना, जेनेबा बेखौ क्लियारै जेनेबा सोरबा थै गनाय, थै ओंखारनाय बेफोरबायदिखौ डाइरेक्टलि मेगनजों सिनायै गुफुर वाइट कालारनि होयो। नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ। बेबायदि गाज्रि वार्डस बाहायनो मोना। लोगोसे बेबायदि थै ओंखारनाय गाज्रि, जेनेबा जाय बुस्थुआ भायलेट जागोन, जेनेबा मा होनो गाज्रि, बेफोरबायदि बुस्थुखौ नोंथाङा फेसबुक पेजाव आपल'ड खालामनो हानाय नङा। नोंथाङा इउटुबाव माखासे बुस्थुखौ सोलोंनानै नायोब्लानो नुगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। नोंथाङा फेसबुक पेजखौ क्रिएट खालामग्रो। क्रिएट खालामखांनायनि उनाव नोंथाङा 3 मिनिट्सनि एटलिस्ट 3 मिनिट्स जाथारनांगौ, मिनिमाम आरो 3 मिनिट्स जानांगोन। 3 मिनिट्सनि भिडिअखौ नोंथाङा आपल'ड खालाम नोंथांनि निजे कन्टेन्टजों। बेजों लोगोसे 10,000 फलोवार्सखौ नोंथाङा लाग्रो। बिनि उनाव नोंथाङा मनिटाइजेसन खालामनो नाजा। अब्ला नोंथाङा इजिलि फेसबुक पेजाव बा फेसबुकनि दारै नोंथाङा फैसा खामायनो हागोन। गोबां बुहुमावनो गोबां सुबुङानो फेसबुक पेजजों फैसा खामायगासिनो दङ। नोंथाङा गुबुन गुबुन हादराव बेरायनो हागोन। जोंनि भारत हादरावबो बेरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन हादरावबो बे फेसबुक पेजजों खामायनाय फैसाजोंनो नोंथाङा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै एक्सप्लर खालामहैनो हागोन, बेरायहैनो हागोन। बे जायगाया ओरैबायदि बिनि फैसाखौनो बख'नानै नोंथाङा बे फैसाजोंनो बेरायनो हागोन। ओरैबायदि मोजां मोनसे सुबिदा दङ। फेसबुक आरो इउटुब नोंथाङा मोननैखौबो खुलिनो हायो। फेसबुकावबो नोंथाङा फैसा खामायनो हाबाय, लोगोसे मान्थलि नोंथाङा खामायनो हागोन। नोंथाङा जुदि मोजाङै गोसो होनानै जुदि नोंथाङा बेफोरबायदि बुस्थुखौ खामानिखौ मावोबा। जेरै दा जोंनि बर'नि गेजेराव दङ आलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो बेबायदिनो माखासे बांद्राय बुरजा नङाबाबो बिथाङाबो बेबायदिनो फैसा खामायगासिनो दङ। बिथाङाबो फैसा खामायनानै गावनि थांना थानायनि राहाखौ नागिरगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आलफ्रेड बसुमतारी दङ, जेरै BM सोदोब चेनेल दङ, बड'लेण्ड रादाब बिथांमोन दङ। बिथांमोनाव फेसबुक पेजनि गेजेरजों फैसा खामायनो हायो। बेजों लोगोसे जोंनि गोबां जोंनि इण्डियाननि गोबां इउटुबार्सफोरबो दङ, फेसबुक पेजाव हगारग्रा बिथांमोनबो दङ। लोगोसे आरो गुबुन हादरनिबो गोबां दङ। नोंथांमोना फेसबुक खुलिनाय लोगो लोगो भिडिअसफोर नुयो। बैफोर भिडिअसफोरखौ ओरैनो माने बिथांमोना आपल'ड खालामा। बिथांमोना बेखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव बिथांमोना फैसा खामायनो हायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिदों। नोंथांमोना एसेब्लाबो बुजिदोंबा नोंथांमोना जाय गोसो दङ, इन्टारेस्टेड दङ, नोंथांमोना फेसबुक पेज खुलिनानै नोंथांमोना फैसा खामायनो हागोन। बेखिनियानो। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव बा आंनि फेसबुक पेजाव नोंथांमोना गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम एबा फल' खालाम। बेखिनियानो।